हामबाय त्रिपुरानि जत दाखुक्तै Kwchang तिनी मिया कायसा आं निउस नुगमानि ससियेल मीडियाव आबनो नुगै तिनी आं आंनि फेसबुक पेजआव देवसा खरकसा मिनिस्टारनि ककना खनावै कायसा रिक्वेस्ट खायनायनि फायमानि दाखुक्तै Kwchang थांनाय किसा साल रमै जम्पुई टाकारजला खमलंग एरियाव जे Tiprasa बाय Tiprasani बिसिंगो कायसा उरपाति लायमानि राजनैतिक दलगतभावे राजनीतिनो बेस खाय केन्द्र खायो अ जायगायाव आं नुखा Tiprasa बाय बीजेपी Tiprasa रं बिसिंगो Tiprasa साबनि बागै फाइट खाय दं डॉक्टर मानिक साहानो चीफ मिनिस्टर नि सपोर्ट खायना बागै बा बिनि सरकारनो टिकिरेना बागै Tiprasa बीजेपी साबनो सरकार टिकिरेना बागै अ फाइट खाय दं डॉक्टर मानिक साहानि बीजेपी सरकारनो टिकिरेनानि बागै काहमको तबुक नरक दुईटा दलनो बीजेपी नि शरीक दल हंकाय अ जागाव जों बायजों विद्रोह उंजांनाय कोनो कारण दं हिंके अबखाय नों तंमा बागै आं प्राधान्य माया माने हायंलाय दं नों करै हिंके आं तै किसा दामां खामु नों करै हिंके आं तै किसा रेसपेक्ट रजाक खामु बा आं तै किसा इम्पोर्टेंट रजाक खामु आनी कक तै किसा नां खामु नंनि दलनो तोसो तंया नों तंमा बागै आनी बान्ता कमियो हमा हायंलाय दं किंतु आं साना नायमानि अबश्य देशो दुईटा राजनैतिक दल तंखांकाय जेकोनो समय मत पार्थक्य जेहेतु राजनैतिक दल आलादा आलादा मत पार्थक्य आलादा ङैनो मानो आइडियोलॉजी आलादा ङैनो मानो किंतु जों तामनि बागै राजनीति खायबा जनगणनि कल्याणनि बागैसो राजनीति खालायो जनगणनि उपकारनि बागै काहामनि बागै बरनि सठिक फेसिलिटीज न मानरि रनानि बागैसो जों राजनीति खालायो जों किन्तु अ जायगायाव नुगमानि जुदि कोनो ऐतिहासिक कारणे आबहाय संघर्षङै दंखाय बा उरपातिलाय दंखाय एकजन गार्जियन हिसाबै नों बनि सुपारिश खायनायनि दरकार बरनो कम्प्रोमाइज खालायसे मिउचुअल खालायनायनि दरकार देश शांति श्रृंखला तनैसे देशनि हामक्रायनि सामं खायना दरकार किन्तु अ जायगा जोंनि माननीय ट्राइबल वेलफेयर मिनिस्टार विकास बाबू जे सामानि आं बनो रिक्वेस्ट खायो आं बनो दमकिरिया हमकिरिया आं बनो रिक्वेस्ट खायो बिनि उस्पिसो किसा बुल दं बसाका अब प्रतिबाद अवश्य ना दरकार कारण अन्यायनि प्रतिबाद दरकार अन्यायनि विचार बंगना दरकार अन्यायनि साजा बंगना दरकार आईनगत भावे प्रतिरोध नाय अब एकदम 100% करेक्ट तामनि बागै हिंके आत्मरक्षानि आईन अधिकार जतनिनो दङ जत नागरिकनि थाङै दंना अधिकार दङ कायसानि साकाव ताइ कायसा आक्रमण खायनायनि कक गैया किन्तु बजे लास्ट जे कायसा वर्ड यूज खायमानि अब बेलाय चालिया बजे प्रतिशोध अवश्य इंनाय हिनि सामानि अब ता आमपा मासे कलायो बुफा खरकसा जुदि बसाकनि वालाय मानो थामगियावै कायसानि फासिं बासावै बन ससे सप्राक दि बन पथार से खिबि दि बन रुसुरुदि हिंके अब बुफानि चरित्र रंखा सरकार माने प्रजानि बुफा गार्जियन बो गार्जियन नि सुपारिश वर्ड तो अब हायनानि को गया अब तो आमपा मासे कलायो बिनो आमपा मानि सपोर्ट माने आगामी दिनो जुदि तेइसा अवनति रिएक्शन नंखाय जे मानजोंनै थैपानो न आ दिनो जुदि थैके पब्लिक ताम प्रश्न खायनाय विकास बाबू ट्राइबल वेलफेयर मिनिस्टार अवश्य अवनि प्रतिशोध इंनाय हिनि जे वार्निंग रमानि आबनि परिप्रेक्षिति न आबुं माकलायसिनाय हिंका आ दिनो जुदि केबो बुथार जागै दंखाय थैलाय दंखाय आबनि दायी किन्तु ट्राइबल वेलफेयर मिनिस्टार
माननीय विकास बाबू नाय नों हयतो आबो साइमेयाना नि ना कखनो आं रिक्वेस्ट खायो नों उइद्र खाइदे नों एखा आगामी दिनो चिनि बिसिङो जुदि आबहाय कोनो कुरुक्षेत्र ओंखांखाय विद्रोह ओंखाय दायी किन्तु सम्पूर्ण नोंनि थानाय आंनो सोंना मुजुङो नों कि बंश कायसेनि बिसिङो कुरुक्षेत्र जुद्ध खालायना मुजुङो ना आबनि परिकल्पना नाय दङो साबनो न फांसंनानि बागै नों अबहाय मा खालायखा हामक्रायनि बागै जुदि नों राजनीति खालायदों हयतो अबहाय कक साना कक गया काजै आपनि न आं रिक्वेस्ट खायो नों निना ककनो उइद्र खालायो जनगणनि बिसिङो Kwchang Kwchangनि नबर चिफ सेरनानि बागै सि प्रिपारेसन नादि आगामी दिन नों गोबांमा बंशनि समर्थन माननाय सापर्ट माननाय किन्तु नों अबहायखि तंखाय आगामी दिन बंश नन केबो ग्रहण खायनागला नन रिजेक्ट खायनाय नों अककनो मुइतो नारकदि आबनि बागै आं नन कयो नों एज ए गभर्नमेंट हिसाबै जत मानसाक चिनि बररकनो Kwchangनि बिसिंतै हामक्राय सामुं खालायनायनि सुजुग रोनानि तै चौबानानि बागै सि रिक्वेस्ट खायदि अबहाय वालाय सुग्लाय विद्रोहरनो बन्धमा खायनाय आइन नीति सामुं खायनाय अन्याय खायके ब साजा माननाय केबनो जुदि आक्रमण खाय दंखाय ब प्रतिरोध तो खायनाय न बिनिबो थां तंनायनि अधिकार दङ आबनि बागै अबहाय उशृंखल बा दंशमूलक कोनो सामुं ता खायलाय दिहनि पाब्लिकनि थानि रिक्वेस्ट खायदि नों सारा जीवन राजनीति खालायि जतनि थानि जनप्रियता अर्जन खालाय मानो होननानै आं आसा खायो आबनि बागै आंनो ताखुक आंनो कयो नोंनि स्पिच न उइद्र खायनांथों जतन हामबाय।